Hi friends, दिनैनि भिडिअ'आ एसे इम्पर्टेन्ट जागोन। दिनैनि टपिकआनो जाहैबाय माबायदि एन्ड्रइड मबाइलाव पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामगोन। सेन्ट्रेल बोर्ड अफ डाइरेक्ट टेक्सनि बायदि मथेबाथ' लास्ट डेटआथ' मालाबानोमोन, ओमफ्राय दा लास्ट डेटखौ एसे बारायना होबाय। जोङो जुदि पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामाबा जोंना पान कार्डआ इनभेलिड जालांनो हागौ। इनभेलिड जाबाथ' गोबाङानो प्रब्लेम जागोन नङा होनबा लोगोफोर। ओंखायनो बयबो आधार लिंक खालामना लादो, ओमफ्राय आरो जायफोरा दाबो आधार कार्ड बनायाखै बिसोरबो थाबनो बना लादो, मानोना फैनांगौ समफोराव अफिसियेल बा नन अफिसियेल खामानिफ्राव एसे इम्पर्टेन्ट जागोन, गोबाङानो इम्पर्टेन्ट जागोन होनजायो। स' लोगोफोर नायलांबाय थादो नोंसोरो, आङो बनायलांसै, नोंसोरबो नायलांबाय थादो। सिगाङावनो मोनसे ब्राउजाराव थांग्रोनांगोन, ओमफ्राय दा आं गुगोलाव थांसै। नों जिखुनु मोनसे ब्राउजाराव थांनो हायो, गुगोलावबो थांनो हायो, क्रम ब्राउजारावबो थांनो हायो। ओमफ्राय बेहाय दा आङो माबा टेक्स्ट खालामसै, इनकाम टेक्स इन्डियान इफिलिं .gov in लिंक पान कार्ड लिंक आधार इनकाम टेक्सआव क्लिक खालामनानै बेहाय फैखाबाय। ओमफ्राय दा नैबेहाय दङ पान दङ, पानाव जेनेबा पान कार्डनि नाम्बारखौ होबानो जाबाय, ओमफ्राय आधार नाम्बार होबानो जाबाय, ओमफ्राय नेम एज फार आधार, माने नोंनि आधार कार्डआव मा नाम दं बेखौ होबानो जाबाय आरो। ओमफ्राय दा आंनिखौ होनोसै, फिल खालामसै। आं होजोब्बाय, पान नाम्बारखौ होबाय, आधार नाम्बारखौ होबाय, नेम एज फार आधार कार्डनि नामा, आधार कार्डआव मा नाम दं बेखौ होबाय। आइ एग्रि टु बे क्लिक खालामदो। ओमफ्राय नैहाय इमेजाव माबायदि दं बेखौ होबानो जाबाय। 5E ओमफ्राय 8 दं, MAE। ओमफ्राय दा माबा जाबाय लिंक आधाराव थुना होबानो जाबाय आरो एबार लिंक। स' लोगोफोर भिडिअखौ नायना माबोरै मोनखो आरो बुजिगोना बुजियासै लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो। ओमफ्राय आरो आंनि भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा लोगोफोर आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुना होदो। एसेनोसै।